Hi hello friends, welcome back to my YouTube channel. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनो बावहरनाय थाबाय आं बेबायदि होना मानो होनबाला बेखौ सोर बुङो ओमफ्राय आंनि भिडिअआ दिनै आं माबा मोनसे पार्सेल अर्डार खालामनाय आरोना सरि दे एल'नायनि बायदि जाथारदों अर्डार होननानै बाट आं अर्डार होनाखै अर्डारसो होनदों बे एल'ग्राया एल'नानै थांबाय बेहा साबसक्राइबारबो ओरैबायदि थांबाय खिन्थु आं मा खालामनानै एल'गोन जाबाय आरोना आंबो एसे थांनो लुगैदों बाट नोंथांमोननि अननायाव आंबो बाहाय जौगालांदों आरोना खिन्थु मोनसे बाथ्रा आङो मोनसे बुस्थु अर्डार खालामनाय आरोना ओमफ्राय बियो दिनै सफैगोन ओमफ्राय फन बाहायखांबाय आंनियाव स' लांफैदो होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय माबा दङ मानसिया होमबाबो सफैथ'खायाखै खोमा आंनि मथेबा मानो होनबा बिथांमोना माबा थाबाबो नै सफैबाय आङो नोंथांमोननियाव होननानै बेबायसा बुङो नालाय फिर भी मुझे थोड़ी देर घर में रुक के उसके बाद जाना है वहाँ पे मुझे वो लेना है ना वो तो अभी भी यहाँ पे नहीं आप पहुँचे मेरे थिंग से फिर भी थोड़ी देर के बाद मैं चली जाऊंगी और वो पार्सल क्या है आप लोगों को पता चल जाएगा जबकि आप लोग वीडियो पूरा देखेंगे तो आप लोगों को भी पता चल जाएगा वो क्या है मैं तो बहुत ही एक्साइटेड हूँ वो मेरे लिए बहुत ही अच्छा चीज़ होगा फिर मैं नायनोसै आंनि बुस्थुफोरखौ आंनि मालखौ आं बेबायदि होना सान्दुङाव ओंखारैया बिराद गोबाव जाबायमोन ना हाया जासिगोन सान्दुंखौ आयु ओरैबायदि गरम सान्दुं गोसा आरोना इतना गर्म लग रहा है आज मुझे इतने दिन हुआ था ना मुझे ऐसे गर्मी पे नहीं निकलते हुए तो बहुत ही गर्म लग रहा है अभी फिर भी मैं पहुंच गई हूँ उसका थोड़ा सा वेट करना पड़ेगा मुझे मैं उठिंग हागोन आरोना बेयो बे लामाथिंनो ओमफ्राय आङो नैबेथिंथ' सान्दुं गोसा नालाय आं बेयाव जनानै वेट खालामसै आरोना नैबेयाव इत्याव आही नापाले रुखी किनी भागोर लगिसिल कोडबा थाकार हमायते फोन करे ना इहते साला माबा थायो ओमफ्राय माबा फन खालामो सफैबाय हायदो होननानै साला बोरमा होननो लुगैयो आं माबा खिथानाङा सोरबाफोर खिथाना दे इसनिफ्राय ये मैं हूँ या कोई और है मेरी तरह कैसे हुआ आं दिनै इसां हामबाय आरोना ओरैबायदि मेंदों उन्दुनोबो ओंखारसोदों माला उन्दुनो मोनगोन ओरैबायदि आयु दिनै फुङाव सिखारबाय ओंखाम संबाय मैगं संबाय ओमफ्राय जाबाय इसां जाबाय हि सुबाय आयु मामि ओमफ्राय आरो दुगैबाय अमानो गुन्दै होबाय इदि हाबा सोर मावो ओरैबायदि दुखु नांथावनासो आरोना आंनि बाथ्राफ्रा ओमफ्राय निसा माला सफासाबखौ आं मेथाइ खनबाय थानायाव नुब्ला नुजाना होदो आरो Gimana sih, Le? Mama ya loomजाबाय आरोना मा होनगोन र' दे मामानि सफैबाय आंनिया बम थायो नामा मामा खेवनोबो बोलो गैया आरोना मानो होनबा लोमजाबाय थानाय खामबो जानो हायाखै गोबाबायानो थादों हास'नांगोनसोनो होमबालाय र' नायनोसै आङो माबायदि नायनोसै दानिया सोर नायनो एक्साइटेड जादों आरोना सयखौ बयबो आखाइ खाना लाबाय दा जुदि बुस्थुआ मोजां नङाबा आं माबायदि एक्सचेन्ज खालामफिनगोन आरोना मामानि केमेरामेन बाथाय इदिनो जायो नायसै थिंला मिथिबाय जानांगौ सोर मा बियो फ्लिपकार्टआव जायफोरा बेफोरखौ होफायो बिसोरबो मिथिया नामा बे जे मा आंनियावसो बेयो आंखौनो बायदेव होनबा जा रागा जोंनो ओंखारो आङो इदि होनबायब्रा कि हय इटु बायदेव होनबाय आरो आंनि सायाव बोरायानो सोबबानो लुगैनाय आङो माबा जेबो होनासै इटु केमेरा स्टेन्ड हय होनबाय आङो नै इयारिं आरोना रिं गोनां आंनि केमेरा स्टेन्ड विथ रिं होनो दा बेफोरखौ माबायसा जइन खालामनांगौ आंथ' रोंला आंनि ब्रादार मोसौआ सफैयागौ मानि नायनोसै गारहरनोसै र' मा गोबावखो ना बेबायदि गोजौआव थांसिगोन ओमफ्राय बेफोरो बेबायदि थागोन आंलाय खालामनो रोंलालै बेफोरखौ जितियासिम आंनि ब्रादारा सफैया होमबासिम आङो बेफोरखौ जेबो खालामनो रोंलिया मा जाखो बिलायै बेयाव एसे गोरा जानाय आरोना हाया जानायमोन बख'नो होमबाबो आंबो बाहाय मेकानिकसो नालाय ओमफ्राय टेस्टर के साथ निकल लिया मैंने इसको यहाँ पे टाइट हुआ था इसे देख के भेजना चाहिए ना फ्लिपकार्ट वालों को
अभी लगाना है मुझे, अभी मैं लगा रही हूँ। ये मेरा करने वाला कोई भी नहीं है, बहुत मेरी मम्मी है, उसको भी बुखार आ रहा है, कोई भी नहीं कर दे रहा है मेरे को। चलो हम इसको टेस्ट करते हैं रिंग को, इसका लाइट कैसा है। ikut kelas pengen kena power off. Này dừng bé na đây giờ phở. Very interesting. Wow. Gak ada sebenarnya nah ang video ke wow ang beban kayak bulan jalan nah em expect ke ang kalau bukan kayak men mà béo lại kéo but itu bisa sebagaimana benar nah. Nih saya utang dan nah. Ini kan kata-kata bukan sih nama spray ini nih. Utang dan nih. Cak kian ada yang kayak utang dengan siapa nih dia. Cak menangkan kemana? Nih plus yang plus minus dengar nah nih plus ke serban para gesahi power gesahi jenggan dia dari cas kian alai. Ta senang dang sih neng dia tas gak nih karena nih onek sangat sampai kita nih minus sebelah nih lasi berdengar nah dia nah itu kita berdengar wow मेरा करीन था ना tas ना नहीं बहुत ही गर्म है अरे बाबा क्या करें हम मोबाइल kan angin radar musuh apa tahu nong sang dong jadi apa nih sih doain kam nang nang nilai angin saksi lo naik doza lo musuh ada musuh nam này ke bây giờ sana deh saya bidinar nah gitu nah zai bidana zai mangan lebih sama ciri ngat nah nih ada banyak interesting dong beku cerita nggak mamanya wilayah kei bawahnya wilayah kei be angni gawai ni faisal dan selah dengar nah ange mana bisa mungkin nan bala ange his tabu mana silai misin dang dulu kai SS bayar nama sebelah his tabu mana sampai ange lebih zoma kan naik saya gitu ange lanjut dah ange agi ni rumah nanti kan ange rumah dina ange beku so ang din to bai cái này nhớ dịch ra là agi hay gần ban nhà nữa nó phải ăn mà phải sẽ gần lâm đập con sponsor phân năng cái này đâu sẽ thật là này đó con sponsor này như thế ang gì bước ra nó con sponsor only baby cream and con sponsor của anh con em phải bước ra ang hoặc là để có thể này là cái bước này này bị sao sao cái này sao không bao ly đâu phải là yes ang bao ly because आज खुद की मेहनत से एक चीज खरीदने को मिला है मुझे नहीं तो मम्मी के पास फिर के पापा के पास पैसा मांगती रहती थी और वो लोग कभी कभी दे देते थे और इतना भी ज़रूरत पूरा करने के लिए मम्मी लोग ही काफ़ी नहीं है ना अपने आप भी कुछ करना चाहिए तो अब हम बेच रहे हैं बहुत ही गर्मी है Hôm nay đi ăn đi mua sữa kìa con nào bây giờ nó đi cứ thank you anh ơi thank you so ở đây camera stand á ring dừng lên cái mà bạn có ना ready था भाई अब मेरा ये कैमरा स्टैंड जो है तैयार हो गया है विद ring के साथ अब मैं रोज इसी में वीडियो बनाऊंगी और किसी कैमरामैन की जरूरत नहीं है और सर आंगे वीडियो करना बाई मोर सब लोगों रे मोर वीडियो चाइसे যদি ভাল লাগিছে লাইক শেয়াर और कमेंट करिबो करने ना पाहरिबो थैंक यू।